बिश्वजित दैमारि मोना कास्टम बिश्वजित दैमारिमोन कास्टममोन बहा थैना दं गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिकआव जानो थांगासिनो नङा होमबा लोगोफोर आंथ' बिदिबा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो बिग्रायदों जोंनि रैखाथिनि थाखाय बिग्रायदों बेयाव सोरबा पलिटिकल लिडारनि थाखाय जों बिग्रायाखै नोंथांमोना गादिनि थाखाय नोंथांमोना खयसो जानो हागौ लाइमोन हिसाबै जोङो खयसोगोन जोंहा गिनाय जेबो गैया जोङो जातिनि थाखाय जों खयसोदों जोङो सोरबा थाखा फैसा लानानै उमुक जोंनि सार्थनि थाखाय जों बेबायदि बिग्रायाखै मोनथायनि थाखाय बिग्रायदों रैखाथिनि थाखाय बिग्रायदों थामोनथायनि थाखाय बिग्रायदों बर' हारिनि थाखाय बिग्रायदों आरो मोनसे बाथ्राखौ आं फोरमायनो लुगैगोन जोंनि बिग्रायारिखौ सोरबा जुदि आखाइ होयोब्ला जोंनि बिग्रायारिखौ सोरबा जुदि एफआइआर होनानै जुदि बेबायदि केस जुदि होनो सानदोंब्ला गोजानाव था बेनिफ्राय मानो होननानै बुङोब्ला बिग्रायनाया ओरैबायदि जागोन मानो होननानै बुङोब्ला थैया जाखांदों गासैनियाबो दुखु मोनदों बिबेक आबेग गावस्रादों आरो माखासे बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय केस होनाय मोनसे नुदों बेफोरबायदि जाथाया जानो नाङा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ बिनि बिखौ आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना आंनि बे फंनैसो बाथ्रा सावरायनायगोन नोंथांमोना फारि खोनासंलांबानो जाबाय जोंहा मैया मोनाबिलि समाव नङा होमबा लोगोफोर जोंहा मैया जाना थांखांनाय जिखुनु जाथाय जोंहा फार्स्टनि गेटखौ जोंनि इउनियन स्टुडेन्टफोरा बारसिलांनानै लोगोसे आरो नेक्स्ट स्टेप गेटखौ बारसिलांनानै जोंहा लोगोसे जोंहा सेक्रेटारि जोंहा अफिस एबा जोंहा हमना ला आसाम एसेम्बलि अफिसाव थांनानै लोगोसे गासै सात्र हन्थानि साननाय हनाय जिखुनु जोंहा उल्टा पुल्टा जाना दं नङा होमबा लोगोफोर सानस' हायै समाव जोंहा मोनफा मोननै बुस्थु जिखुनु माने रागानि खङाव जों एसे माने बुफायलायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों लोगोसे बिनि बिखौ फंनैसो बाथ्रा सावरायगोन लोगोसेयै जिबायदि जोंहा एनअसिखौ नङा होमबा लोगोफोर जिबायदि जोंहा एनअसिखौ जोंहा बेलेग 6 जन बस्तिनि एसटिखौ होनो थाखाय माबाखौ एनअसिखौ पास खालामनो थाखाय एबा एनअसिखौ हरनो थाखाय बेफोरनि थाखाय जोङो होबथानो थाखाय जोंहा सात्र हन्थाफोरा जोंहा जेरै स्टुडेन्टफोरा माने होबथानो थांनायाव रागाजों खंजों सेफायनाय जादों नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेराव बिसोरो बुंखादोंमोन डिसि मेडामजों रायलायनो दै डिसि मेडामजों रायलायनायखौ नुखादों नोंथांमोना डिसि मेडामजों रायलायनायसो जेनेबा जोंनि स्टुडेन्ट ग्रुपआ जेनेबा जों बेसेबां स्टुडेन्ट फैदो मोनबेसे हारिनि स्टुडेन्ट फैदों नङा होमबा लोगोफोर बे स्टुडेन्टआ मानसिफोर उल्टा पुल्टा मावनायफोर जिखुनु माबाफोर इयाव माने एरेस्ट जानो मोननाय नङा जेनेबा एनकाउन्टार जानो मोननाय नङा हमना ला जेनेबा एफआइआर जानो मोननाय नङा होननानै बिसोर मोनसे माने स्पिकारनि गेजेरजों बुंनायखौ गासिबो ससियेल मिडियानि थ्रुयै नुखादों नङा होमबा लोगोफोर दिनैसिम जोंहा गमामायै नुनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर दिनैसिम जोंहा सासे स्टुडेन्टखौ जेनेबा दिनै फुङाव जाखांबाय मैयासो नङा होमबा दिनै फुङाव जोंहा माने एकदमबारे ससियेल मिडियानि थ्रुयै माने मिडियाफोर फैनानै जिखुनु माने गासै उल्टा पुल्टा बुस्थुफोरखौ बायना जिना भाङा सिङा बुस्थुफोरखौ भिडिअ क्लिपनि थ्रुयै नङा होमबा लोगोफोर केमेरानि थ्रुयै रिपिट खालाम माने सासे स्टुडेन्टखौ माने हमना लांनानै जेनेखौ हमना लांनाय भिडिअथ' नुवाखै जेनेबा एरेस्ट खालामदों होनना ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथांमोना जेरै खोनादों आं बिदि खोनादों दै बेफोरबायदि माने अकस्मादै निजिनि सरकार थासान्दिबो मोनसे खैफोदखौ बासायनायबा ना मोनसे बुस्थुखौ सेना लांनो नागिरनाय होबथानायाव माबा मोनसे गोरोन्थि जालांनायनि सिगांनो बिसोर निमाहा बिना लाखादोंमोन एसटि मेडामनाव माने जेबो एरेस्ट जानो मोना बा जेबो माने एफआइआर खालामनो मोननाय नङा होननानै बिसोर माने मोनसे स्पिकारजों बुंनायखौ जों नुखाजोबो दै गासैबो नुखाजोबदों माने मिसा बुंना लाब गैया लोगोसे माने बेनि गेजेराव स्टुडेन्टखौ माने एफआइआर होनानै जेनेबा जेलाव दोननायफोर जिखुनु एफआइआर होनायखौ माने जोंनि ससियेल मिडियानिफ्राय जों माने एसे दुखु मोननाय मोनदों लोगोसे बेफोरबायदि जानो नाङामोन निजिनि सरकार थासान्दिबो नङा होमबा निजिनि सरकार थासान्दिबो जेनेबा निजिनि हारि जों जेनेबा बुंनानै ओरैनानै जों जेनेबा एसे माबा खालामना दोनथ'नो हायोमोन गावनि पावार थानाय समाव नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने स्टुडेन्टखौ माने इदि माने खालामनो हानाया बिराद आनदिगिन जादों लोगोसे आं बेखौनो बुंनो थाङो दै दिनैसिम जोङो ओरैबायदि बुंगोन जाय बायदिखौ जोङो माने एकदम अनागारि जाय बायदिखौ जों अनागारि होनना बुंगोन ओरैबायदि माने निजिनि हारिया जिबायदि अलखदाव गोलैनो थांगासिनो दं निजिनि हारिया जिबायदि अलखदाव गोलैनो थांगासिनो दं दिनै माने ससियेल मिडियाआव सासेबो बुंग्रा मानसि फैयाखै जाय बायदिखौ अना खाना गथ'फोरखौ मा बुंगोन मा मागोन जागासिनो दं दिनैसिम रावखौबो स्पिकार सेखना हमना बुंनो हानाय रावखौ बाथ्रा नुवाखै दिनैसिम बैसोर बायदि अन्थाव गथ'फोरनि फंबाय बिनानावमोननि आखाइनिफ्राय सोरबाफोर माने स्पिकार सेखनानै मदद खालामग्रा मानसि रावबो फैयाखै ससियेल मिडियाआव आं बेखौसो बुंनो थांगोन दिनैसिम जोंहा आं फारि नामखौ बुंजोबना होगोन हा दिनैसिम जोंहा बैसोर गथ'फोरा मा खालामगोन मा मागोन नङा होमबा लोगोफोर निजिनि हारिखौ बासायनो थाखाय निजिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय निजिनि माबाखौ हाखौ लाखिनो थाखाय निजिनि मोन्थायखौ लाखिनो थाखाय इयुन जोलैनि माबाखौ लाखिनो थाखाय बिसोरो दिनैसिम ओंखाम दै गैया नांथाबगासिनो दं बिसोरखौ नाथाय रावबो माने हेल्प खालामग्रा मानसि गैया नोंथांमोना नुखाजोबो ससियेल मिडियाआव सोरबा रायखुमा बावदोसो
सोर सोर कमेन्टआव रायहरबावदोसो बेफोर माने जोंनि थाखाय आनलिगेल बेफोरबायदि नङा दिनै जोंनिया हारिया अलखदा बेलायाव थांनो नागिरगासिनो बेखौ माने होबथानो थांनायावबो मैया मोनाबिलिनि दिनाव माने सिनायस' हायै माने गारि गंनै गंथामसो फैनानै उतपात एकदम उल्था पुल्था माने गाग्लि गुग्लि बुनानै थांदों होननानै बुंदों बेफोरखौबो जोंहा एफआइआर होनांगौ स्टुडिनिफ्राय मोनसे ग्रुप जानानै बेखौ माने एफआइआर होनांगौ आरो नेक्स्ट टाइमाव बेफोर जायोब्ला जों माने बेखौ ओरैनो हगारनो गैया आरो लोगोफोर बेखौनो बुंनो सानोखि दिनैसिम जोंहा बर'जोंनो बर' नायलायनो हाया दिनैसिम जोंहा मा खालामनो थांगासिनो दङ गुबुन हारिया जोंनि भिडिअखौ नायखोमा मिनिगासिनो दङ जोंनि भिडिअआ अनलि बर' रावजोंल' जायाखै जोंनि भिडिअआ हिन्दी राव दंबो जादों आसामिस लेंगुवेजबो जादों गासै मानसिफोरा जोंनि भिडिअखौ नायनानै मिनिगासिनो दं जोंनि थासारिया दिनैसिम गोरोबनाय गैया मा जाजोबखो दिनैसिम जोंहा सलायबाय थाखानाय जोंहा स्पिकार जोंहा दिनैसिम सलायबाय थाखानाय स्पिकार जा हाग्रामा महिलारियाबो दिनैसिम मोनसेबो उत्तर गैया ओरैबायदि माने कुट खामानि मावखुमागासिनो दं माने बिसोरो दिनैसिम जोंहा बिस्वजित दैमारि मोना दिनैसिम जों फंसे बाथ्रा जोंनो माने हेल्प खालामनाय गैयाखै हारिनि थाखाय बिस्वजित दैमारि मोना दिनैसिमबो माने गावसोरनि खुगानिफ्राय फंसेबो बाथ्रा ओंखारनाय नुनो मोनाखै मा जाहोनाय मा दिनैसिम दावराव देख्रेममोननि बाथ्रा फंसेबो खोनानो मोनाखै फिरेंगामोननि बाथ्रा खोनासंनो मोनाखै दिनैसिम जोङो प्रमद बर' मोनसे बाथ्रा खोनासंनो मोनाखै आरो बाखि इउटुबारफोर सब बायखांजाजोब्बाय दै दिनैसिम जनखारजिमोन दिनैसिम एमजेमोन दिनैसिम अफ्रिमोन बबेयाव थैना दंजोबो नोंसोरो बबेयाव थैना दंजोबो नोंसोरखौ इउटुबार होनना बुङोब्ला एकदम लाजिंसि जागोनलै सोरनिबा हिन्जाव खारनायफोरखौ सोरनिबा जिखुनु माबा जानायफोरखौ बेफोरखौसो नोंसोर देखायनानै गावबा गावनि भिउनि थाखाय गावबा गावनि डलारनि थाखाय बेफोरबायदिखौ नोंसोरो लाखानो मोनो बेफोरबायदिया नोंसोरनाव एकदम माने एक्टिभ थाखायना बेनिखायनो नोंसोर माने बेफोरबायदि भिडिअ बानायनो हायो आरो नङा बैफोरबायदि भिडिअखौ बानायनो गियो नोंसोरखौ मानि थाखाय इउटुबार होननानै गनायना लायोमोन नोंसोर हारिनि थाखाय सानसे समाव मोजां खामानि मावदोंमोन नोंसोर दा पलिटिकेल नोंसोर राजनितियाव बायखांजाजोब्बाय नोंसोर दा हारिनि थाखाय भिडिअ बानायनो गियो नंगौ नङा रायजोफोर दिनैसिम नोंसोर साबसक्राइबार मिलियन साबसक्राइबार दं नोंसोर भिडिअ बानायबा नोंसोरनि भिडिअ ससियेल मिडियाआव बुस्ट जायो जोंनाव मा साबसक्राइबार दङ जोंखौनो जों इउटुबार होनना बुंना लाजियो जों बेसेबां हायो जों इसेबां मदद खालामनो थाखाय जों बर' हारिनि रावखौ लाखिनो थाखाय जोङो जिमान खामानि दामानि दोननाबाबो जों माने ससियेल मिडियाजों माने ओंखारफानो हायाबाबो जों बिराद गोसोआव दुख मोना दं माने बेफोरबायदि जानाङालै बर'फोर दिनैसिम जोंहा बिस्वजित दैमारि मोना बिस्वजित दैमारिमोन कास्टममोन बहा थैना दं मबाइलखौ ख्रै ख्रै बोलादो नायदो दलद उन्दुना थादो नामा बेफोरबायदि नङा हारिया जोंहा दिनै अलखदाव गोलैनो थांगासिनो दङ उन्दै गथ'फोर स्पिकाराव बारा बाथ्रा मोजां बुंनो रोङा बेफोरखौबो नोंसोर सेख'नानै बुंनो हानायनि मोन्थाय दं बे हायाव जों अनलि स्टुडेन्टफोरल' थागोन नामा इयुन जोलैनि थाखायनो बिसोर माने मोजां खालामलांनो होननानै हारिनि थाखाय मोजां खालामलांनो थाखाय होननानै मोनसे बिसोर दा थामोनथा लाखिनो थाखाय गुबुन हारिनिफ्राय जोङो जिबायदि बुस्थु हरतानो लुबैनाय बेखौ सेख'फिनना लाखिनो नागिराबो नोंथांमोना लामा सामायाव जमनानै बुयोब्ला नोंथांमोना बाथ्रा खोथा मोनसेबो सहाय खालामाब्ला मा नोंसोर आसाम सरकारा बायजाजोब्बाय नामा नोंसोर आसाम सरकारा बायजाजोब्बाय नामा बेखौसो बुंगोन आं दा लाजिनांगौलै बर'फोर दिनैसिम इमान गाहेला इमान एकदमबारे बापरे इमान गाहेला मानसिफोरानो गोमाजोबनानै दङ दिनैसिम रावबो माने गसंथेनानै बाथ्रा बुंग्रा मानसि रावबो गैया बेफोरबायदि खालामनाया नोंसोर बिराद अगियान जादों बिराद अगियान जादों सोरना बिराद आयेननि बेरेखा जादों सासे स्टुडेन्टखौ हमनानै जिखुनु माने माबा खालामनायाथ' जाथाराखै बेफोरो बा गासै स्टुडेन्टखौ खाजोबना दोननांगौमोन बिराद आन्दायगेल जादों दै निजिनि सरकार थासान्दियाव बेफोर माने आन्दायगेल बेफोरबायदि आयेनफ्रा सोलिया आं हाग्रामा सारखौनो बुंगोन दिनैसिम नोङो हाग्रामा सारखौनो बुंगोन दिनैसिम नोङो सरकार थासान्दियावबो नोङो जिबायदि खालामबाय थांनाय समावबो जों प्रमद बर' सारखौ मानसिफोरा बहुद नाम फानदोंमोन दिनैसिम बैनि दोलोजों माने लासैसो खालामबाय थानाय जादों दिनैसिम हाग्रामा सारखौ जोङो बिराद भट होनानै देरहा होबाय दिनैसिम भट होनानै देरहा होना मा खालामखो बियो गावनि फार्स्ट खामानिखौनो मावबाय बि दा माने बेलेगनो माने 6टा जनबस्तिनि एसटि होनाय नङा होमबा लोगोफोर 6टा जनबस्तिनि एसटि होनाय मा जाखो दा नोंसोरो बेफोरबायदि सोलिबाय थाबा बोरै जागोनब्रा आरो बिटिसिआव लाना फैबावनो माने सानै हिनजाव हाबा खालामनो हायोनो माबायदि थासारि जागासिनो दं माने ओरैबायदि माने गुलुं गुजु खालामना होगासिनो दं माने लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना भिडिअखौ एकदमबारे इसे खालामनानै नायलांबाय थाबा जाबाय आं दिनै बिराद रागा जोंदो आरो बिटिसिआव माने सानै हाबा खालामनो हायोनो बेखिजा मा टेनसन सोलिगासिनो दं बेखिजा मा जागासिनो दं बिना माने
सानै सानै बिटिसिआव हाबा खालामनो हायोनो जेनेब्ला आंनो सानै लाबाय आंथ' पुलिस एरेस्ट जाला नङा होमबा लोगोफोर सोरबा जोंनि बर' सिख्लाखौनो सोरबा हाबा जाखानाय हारिया हमनानै ला बिटिसिआव थानाय सोरबा हाबा जाखानाय गुबुन हारिया जेनेबा हमना ला आंनि बा नोंनि फिसाजोखौ लाना थांबाय बेयाव मा खालामगोन नोङो सासे हाबा जाखानाय गथ' जाखानायानो गथ' थाखानायानो बै बोराय मानसियानो बै सासे सिख्ला लाना थांबानो मा खालामगोन नोङो एखौबो साननो रोंनांगौलै बुरबक हाग्रा मानसोरो दिनैसिम बहा थैना दं नोंसोरलाय हा जेबो गैया बे खर'आव बे खर'आव जेबो गैखायनो नोंनाव खानाय जेबो रज'वाखै बिदि नङा साननो रोंनांगौ नोंसोर बाथ्राखौ बुंनो हायो स्पिकाराव दिनैसिम ससियेल मिडियाआव मानो खालामनो हायाखै बेसे लासिं सिं लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने एसे माने सरजाफैदोंब्ला बा आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने एसे गोरोन्थि बुंफ्लांहैदोंब्ला आंखौ निसय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ फोजोबबाय बर' हारि जिउ गोलाव जाथों।